Saफ्रोमनिसिमबो good morning, साफ्रोमनिसिमबो गोजोन फुंबिलि। आफा इसोरनि मुङा अरायबो बाख्नाय जाथों। दिनै जोंनो बेबायदि मोनसे मोजां दिन, मोजां मोनसे सम सुबिदाखौ जोंनो होबावबाय आफा इसोरा। आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों जोंखौ अरायबो बेफोरबायदि बेंनायनि थाखाय आरो नैथियाव हामबाय होनो नोंथांमोन साफ्रोमखौबो बेबायदि इसोरनि बोसोनावहाय जेसेबां हायो सम मोननाय मानि इसोरनि बोसोनाव टाइम स्पेन्ड खालामनायनि थाखाय आरो लोगोसे खोनासंनायजों लोगोसे अरायबो नोंथांमोना नोंथांमोननि जिबनाव मावलांबाय थाबानो जाबाय। मानोना खोनासंनायाव बोर गैया नाथाय मावनायावसो मानिनायावसो बोर दङ। नै खोनासंग्राल' जानानै आंबो बुंग्राल' जानानै जेबो लाब गैया। बुंनानै जुदि आं गावनो जुदि मानियाब्ला नोंसोरबो जुदि खोनासंनानै जुदि खोनानाय बायदि जुदि थाबायाब्ला बेयावहाय जेबो बोर गैया। नाथाय बोरा बेयावसो फैगोन जेब्ला जों बोसोन बायदि थाबायगोन, जेब्ला जों मावगोन। फै जोङो सिगाङावनो मोनसे बाइबेल फरायनायनि जागायजेननायनि लिरनाय 2 अध्याय 20 निफ्राय लानानै 23 सिम जेनेसिस चैप्टर 2 verse 20 to 23। बेयाव बुंदों जाहैबाय आदमा मोसौ मोसाफोर, आकाशनि दाउफोर, हाग्रानि जुनार बिसोर गासैनिबो नामखौ दोनदों। नाथाय आदमखौ हेफाजाब होनो बिजों गोरोबनाय सासेखौबो मोननो हायाखसै। अब्ला फोरबो इसोरा आदमखौ बिमायनो उन्दुलांहोदों आरो बियो उन्दुनायाव बिनि गंसे खामिहाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सोफुंनानै होबाय। आरो फोरबो इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामिहाराखौ सासे हिन्जाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम, बियो हौवाजों मुंख'जागोन मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, स्पेसियेलि सेंग्रा सिख्लाफोर दै, बेयावहाय जाहैबाय इसोरा आदमखौहाय हारसिं नुनानै बेनो हेफाजाब होनो थाखाय हौवाखौहाय दादों, हौवाखौहाय बेनो बानायनानै होदों। मानोना जिब जुनार गासैखौबो नायोब्ला आदमजों गोरोबनाय, आदमखौ हेफाजाब होनो सासेखौबो मासेखौबो बियो जाहैबाय आदमजों गोरोबनाय नुवाखै इसोरा। जायनि जाहोनाव आदमखौ गोदो गोदो उन्दुलांहोनानै बेनो जाहैबाय हौवाखौहाय दानानै होनाय जादों, बिनि खामिहाराखौ दिहुननानै। सम बादिसो इसोरा आदमनो जगायनानै होदों। गासैखौबो बानायजोबखांनायनि उनावहाय आदमखौहाय बियो हारसिं नुनानै सम बायदि जाहैबाय टाइम बादि आदमनि लागै हौवाखौहाय दानानै होदों, बानायनानै होदों इसोरा। बेयावहाय जाहैबाय आदमा इसोरनियावहाय बियाखैमोन दै। आदमा इसोरनि सिगाङाव बुङाखैमोन दि बिसोरो मासेबो आंजोंहाय मिलाया, मासेबो आंजोंहाय हेफाजाब होथावथाव नङा, मासेबो आंजोंहाय गोरोबा, आंनो गुबुन सासे हेफाजाब होग्रा नांगौ होननानै एबा बायदिसिना बाथ्रा बुंनानै इसोरनि सिगाङाव जाहैबाय आदमा हौवाखौ बियाखै, आदमा जेबो बुङाखै। नाथाय मा होनदों इसोरा सम बायदि आदमनि लागै हौवाखौ दानानै होदों, बानायनानै होदों, जगायनानै होदों। अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर, आं बे बाइबेल फटनि गेजेरजों, बे बोसोरनि गेजेरजों आं बेखौनो थुलुंगा होनो नागिरदों, बेखौसो आङो बुंनो नागिरदों दि दिनैहाय गोसो थोलायो, नंगौ मोजां मोनलायो सेंग्रा सिख्लाया, गोसो थोलायो, मोजां मोनलायो, मोनसे रिलेशनशिपआवहाय फैयो। नाथाय सामटाइम्स बेफोरबायदि नुनो मोनो आरो बेफोरबायदि गोबां जायो दि जायजोंनिखि गोसो थोलायदों, मोजां मोनलायदों, अबावबा सेंग्राया थगायनानै थांबाय, अबावबा सिख्लाया ब्रेकआप होबाय, अबावबा थगायनानै गारनानै गुबुनजोंहाय थांबाय। फारसेखै नायोब्ला बेखौ मोननो थाखाय सेंग्राया एबा सिख्लाया आखाइ हानानै लासिगोन, सुसाइड जानो नागिरसिगोन, मुलि लोंबायसिगोन, बिस लोंबायसिगोन, गावखौनो बुथारनानै लानो नागिरसिगोन, गोबां बेफोरबायदिनो आघातफोर गावखौहाय होनानै लासिगोन। सोरबाबा सेंग्राफोरा बेयावहाय लोंग्रा सोबग्रा जासिगोन, मदारु जासिगोन, लोंग्लुं फेग्लुंजों थाग्रा जासिगोन। इसोरा नोंखौ बुङाखै दि बेनो नोंनि हौवा होननानै, इसोरा नोंखौ बुङाखै दि बेनो नोंनि हिन्जाव होननानै, जायनि थाखाय नोङो बेबायदि जानो गोनां जालायनाय, दि आखाइ हानानै लाबायबायनो नागिरनाय, सुसाइड जाबायबायनाय, फासि नांबायनाय, मुलि लोंबायनाय, गावखौनो बुथारनानै लानाय। आरो सम दङना, सम बायदि जागोन,
सम बायदि जालांगोन सम बायदि इसोरा होगोन सम बायदि मिलायलांगोन नंगौ गोसो थोलायदों दे गोसो थोलायबाय सेंग्रा सिख्ला बैसो मोजां मोनलायबाय नाथाय बे नङा दि नोङो गावखौनो एथ'ग्राब हगारसारनानै बिनि थाखाय मुलि लोंबाय बायनाय आखाइ हाबाय बायनाय बिनि थाखाय अबावबा खारथिं बायनाय बिनि थाखाय जौ फाग्ला जानाय गान्जा फाग्ला सिगारेट फाग्ला जानाय बेथ' खृष्टान सेंग्रा सिख्लानि आखल आखु नङाना सोरखौबा मोजां मोननानै सोरखौबा हास्थायनानै मोनिनि थाखाय मोनगोनबो मिथिया मोनाबो मिथिया जागोनबो मिथिया जायाबो मिथिया एकदमबारे गावखौनो फाग्ला बायदि फाग्लि बायदि आरो नों इसोरनि थाखाय बेबायदि जायोमोनब्ला बेसेबां बोर मोनगौमोन isn't it नंगौना नङा इसोरनि थाखाय नों जुदि बेबायदि फाग्ला बायदि नोङो जुदि इसोरखौ मोजां मोनोमोनब्ला फाग्लि बायदि इसोरखौ बेबायदि अनोमोनब्ला फाग्ला बायदि इसोरखौ नों बेबायदि फोथायोमोनब्ला दिनै बेसेबां नोङो बोर मोनगौमोन बेसेबां नोङो आशीर्बाद मोनगौमोन मालाबा फोथायदों नोङो बेबायदि जाय सेंग्रानि थाखायनोखि दिनै नोङो आखाइ हानो हालायलायनाय बेबायदि इसोरखौ नों मालाबा फोथायदों ने जाय सिख्लानि थाखाय दिनै नोङो सुसाइड जानो थांलायलायनाय आखाइ हानो हालायलायनाय बेबायदि इसोरखौ फोथायदोंमोन ने बेबायदि इसोरखौ अनदों ने बेबायदि इसोरखौ हास्थायदों ने बेबायदि इसोरखौ नागिरदों ने बेबायदि इसोरनि थाखाय फाग्ला जादों ने बेबायदि इसोरनि थाखाय फाग्लि जादों ने वाइ मानो दिनै सोरबा मानसिनि थाखायसो इसोरनि थाखायबा जेबो गैया दिनै नोङो बेबायदि जुदि सेंग्राखौ जेरैबायदि फोथायदोंमोन इसोरखौ नोङो बेबायदि फोथायो ने जेरैबायदि नोङो सिख्लाखौ फोथायदोंमोन जायनि जाहोनाव सिख्लाया गारनायनि थांनायनि थाखाय फाग्ला बायदि मदारु जालायनाय फाग्ला बायदि जौ फाग्ला जानाय बाव गान्जा फाग्ला दिन राइट फाग्ला जालायनाय इसोरखौ नोङो बेबायदि फोथायोमोन ने आफा इसोर नोङो नागारोबा आंखौ अनाबा आं बेबायदि जागोन आंनिफ्राय गोजानाव थाङोब्ला आङो बेबायदि जागोन नों आंनिफ्राय गोजान जायोब्ला आं बेबायदि आखाइ हानानै लागोन गावखौ बेबायदि खालामनानै लागोन बेबायदि नों इसोरखौ अनो ने इसोरनि थाखाय बेबायदि बुंदों ने नोङो दिनैसो सोरबा सेंग्रानि थाखाय आखाइ हादों सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लानि थाखाय आखाइ हादों जौ फाग्ला जादों सुसाइड जादों मा बेलाय इसोरखौ नोङो बेबायदि फोथायोमोनब्ला दिनै बेबायदि परिस्थिति बेबायदि अबस्थायाव नों थानाय नङामोन जाय सेंग्राखौ मोनगोनबो मिथिया मोनाबो मिथिया नों जिबायदि फोथायदों बेबायदि जुदि इसोरखौ फोथायोमोनब्ला जाय सिख्लाखौ नों मोनगोनबो मिथिया मोनाबो मिथिया जायनि थाखाय सुसाइड जानो थांबाय बायदों फाग्ला जाबाय बायदों बेबायदि जुदि इसोरखौ अनोमोनब्ला फोथायोमोनब्ला दिनै नोङो माबायदि बोर मोनगौमोन जेखौनोखि नोंनि खोमायाबो खोनायाखै मेगनजों नुफेराखै जाफुंगोन होननानै गोसोआवबो सानफेराखैमोन गोसोआव ला सोरबा सिख्लाया जुदि बिदि खालामनो हायोब्ला गावखौनो जुदि दुखु होनो हायोब्ला आघात होनो हायोब्ला बे नोंनि दुखुखौ मा बुजिगोन सोरबा सेंग्राया गावखौनो आखाइ हानानै लानो हायोबा सुसाइड जानो हायोबा जौ फाग्ला जानो हालायलायोबा नोंखौ मोजां मोननायनि थाखाय बे नोंखौ माबायदि अनगोन जायानोखि गावखौनो अननो रोङा बे गुबुनखौ माबायदि अनग्रोनांगोन गावनि दुखुखौ बुजिबासो ना नोङो गुबुननि दुखुखौ बुजिगोन गावनियाव सु हाबबा जेरैबायदि सायो अब्ला गुबुननियाव सु हाबबा माबायदि सायो अब्लासो नोङो मिथिगोन ना बुजिगोन नाथाय गावखौनो नोङो आघात होनानै लायो गावखौनो नों बेफोरबायदि खालामनानै लानो हालायोबा गुबुननि जानायखौ नों बोरै नोङो अनखांनो हानो बोरै नोङो बेखौहाय सामलायनो हानो बेनिखायनो बोसोनावहाय बुंदोंना बोसोन बिजाबनि लिरनाय 11 अध्याय 17 पदआवहाय बे बाइबेल पदखौहाय आं जोबोद मोजां मोनो दै बोसोन बिजाबनि लिरनाय 11 अध्याय 17 पदखौहाय जाया गावखौनो अनो बियो अनख जाया गावखौ अननो रोङा बियो गुबुनखौबो अना आरो खेबसे बुंबावनि आं जाया गावखौ अनो बियो अनख जाया गावखौ अननो रोङा बियो गुबुनखौबो अना नों आखाइ हानानै लानाय माने नों गावखौनो अनाखै गावखौनो अननो रोङाखै गावनि देहाखौ दि इसोरा एथ'ग्राब मोजाङै बानायदों एथ'ग्राब मोजां महर मुस्रि होनानै दादों नाथाय नों मा खालामदों आखाइ हानानै लाबाय बायदों सुसाइड जानो थांबाय बायदों सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय नों गावखौनो अनाब्ला नों गुबुनखौ बोरै अनगोन साबरा होनो सिख्लाफोर सोरबा सेंग्राया जुदि बिदि नोंनि सिगाङाव देखायबायदोंबा बे गावखौनो हानानै लानो हायोबा नोंखौ मा बुवालासिनो थागोन ने नोंखौ आघात होनो हायालासिनो थागोन ने
जाय सिख्लाया दिनै गावखौनो बेबायदि खालामनानै लानो हायोबा बेखौनो अननाय नङा दे नोंसोर साननो नाङा दे आयौ आंखौ एथ'ग्राब अनो आंनि थाखाय बेबायदि जालायदों आखाइ हालायलायदों सुसाइड जानो नागिरलायदों मुलि लोंबायदों बिस लोंबायबायदों आरो बाइबेलाव जोंहा बेखौसो बुंदों जाया गावखौ अनो बियो अनख' नाथाय जाया गावखौ अननो रोङा बियो गुबुनखौबो अननो रोङा नोंखौबो अननो रोंनाय नङा अब्ला मिथिबायना गुबुन सेंग्रानि थाखाय गासैखौबो मावनो हायो गुबुन सिख्लानि थाखाय गासैखौबो मावनो हायो ना सुसाइडबो जानो थांनो हायो आखाइबो हानो हायो बिस लोंनोबो हायो जोंनि बोसोना बेखौ बुङाखै दे अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर आरो बोसोनाव बेखौबो बुङाखै दि नोंनि गासै गोसो गासै गोरबोजों नोंनि हिन्जावखौ अन नोंनि गोसो थोनाय सिख्लाखौ अन नोंनि गोसो थोनाय सेंग्राखौ नोंनि बयफ्रेन्डखौ अन होननानै नोंनि गोसो थोनाय नोंनि गार्लफ्रेन्डखौ नोङो नोंनि गासै गोरबोजों अन होननानै बुङाखै जायफ्रानोखि बुङोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जिउजों अनो गोरबोजों मोजां मोनो गोरबोजों जिउजों हास्थायो गोथार अननायनो माबा गोथार मोजां मोननायनो बुंलायलाङोना बाइबेलाव बेखौसो बुंदों दे माथाइनि लिरनाय 22 अध्याय 36 निफ्राय 38 सिमाव नायोब्ला बेबायदि मोननो हायो बेयावहाय जिसुनि सेलाफोरा सोंदोंमोन दि आयेननि बबे हुकुमा देरसिन होननानै सोंदोंमोन अब्ला जिसुआ बे समाव बे फिननायखौ होदों जिसुनियाव सोंबाय ओ गुरु आयेनफोरनि मादाव बबे हुकुमा देरसिन जिसुआ बुंफिनबाय नोङो गावनि गासै गोरबो गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन बे हुकुमा बयनिख्रुइ देरसिन आरो गोनांसिनथार बे हुकुमा जाहैबाय बयनिख्रुइ देरसिन होनदों आरो बयनिख्रुइ गोनांसिनथार डेट मिन्स बयनिख्रुइबो जाहैबाय बे इम्परटेन्टसिन बे आफाखौ अननाया दे बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन होननानै बुंदों नोङो गावनि गासै गोरबो गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन बे फोरबो इसोरखौ गोरबोजों गोसोजों जिउजों अननाया बयनिख्रुइ देरसिन आरो इम्परटेन्टसिन बियो नोंनि सेंग्राखौ नोंनि गोसोथोनाय सिख्लाखौ नोंनि गोसोथोनाय बयफ्रेन्डखौ नोंनि गासै गोरबो गासै गोसोजों अननाया इम्परटेन्टसिन होननानै बुङाखै इभेन नोंनि हासबेन्डखौ नोंनि हौवाखौ नोंनि हिन्जावखौ नोङो बेबायदि अन बेखौबो बुङाखै बेयावहाय नाथाय बुंदों गासै गोरबो गासै जिउजों बोलोजों बे बिफा इसोरखौ अन होननानै गासै गोसो गोरबो होनानै जिउ होनानै सोरखौ हास्थायदों सेंग्राखौ सिख्लाखौ जायनि जाहोनाव आखाइ हालायलायनो हानाय जायनि जाहोनाव सुसाइड जानो हालायलायनाय बिस लोंनो हानाय जौ फाग्ला मदारु जालायलायनाय बेफोरो अननाय नङा जास्ट अनलि दिखावा अनग्राया बेबायदि नङा अनग्राया जुदि सोरखौबा अनोब्ला बे बुजिगोन मोजां गाज्रि बे बुजिगोन माबायदि जों थाबायनांगौ माबायदि जों जिउ खुंनांगौ आरो इसोर गिग्रा सेंग्रा सिख्लायाथ' मालाबाबो बेबायदि जाथारा गोसोआव ला स्पेसियेलि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाया बेखौ मिथिनाया जोबोद गोनांथार इसोर गिग्रा सेंग्रा सिख्लाया मालाबाबो बेबायदि जाया दे सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय आखाइ हानाय जौ लोंनाय बिस लोंनाय मुलि लोंनाय सुसाइड जानाय जोंनि इसोर गिग्रा सेंग्रा सिख्लाया बेबायदि जाया बिसोरनि साननायफोरा बेबायदिसो जायो अके दिनै गोसोआव ला दे आफा इसोर नोंनि इच्छा बा नोंनि गोसोब्ला आं सानसेबाबो मोनगोन बेखौहाय नाथाय नोंनि इच्छा गैयाबा नोङो गोजान खालामनो हागोन नोंनि इच्छा बायदि नोङो मावनो हागोन नोंनि इच्छाबा सानसेबाबो जोङो बेबायदि जागोन सेंग्रायाबो बुंगोन सिख्लाखौ नोंबो आर'जआव था आंबो आर'जआव थागोन इसोरनि फिना मा जायो जों बेबायदिनो थांगोन बिदिसो जायो नाथाय इसोर गिग्रा सेंग्रा सिख्लाया बेबायदि जाया दे नोंगौ ख्रिस्टियान जानो हागौ नाथाय इसोर गियिफोरा आखाइ हानो हायो सोरबा सेंग्रानि थाखाय गोसोथोनाय सिख्लानि थाखाय मोजां मोननाय गोसोथोनाय सेंग्रानि थाखाय बेफोरबायदि खालामबायनो हायो नाथाय इसोरखौ गिग्रा इसोरखौ अनग्राया बेबायदि जाया मानोना बिसोरनि थाखाय सेथि अननाया इसोरासो जिसुनोसो बे आफा इसोरनोसो बिसोरो गावसिनि सेथि अननायखौ होयो मिथिबायना गावनि गासै गोरबोजों गासै जिउजों गासै गोसोजों बे बिफा इसोरखौसो अनग्रोयो फार्स्ट प्रायरिटि बयफ्रेन्डखौ होआ फार्स्ट प्रायरिटि गार्लफ्रेन्डखौ होआ मिथिगौ ना
आरो जायहा फार्स्ट प्रायोरिटी गावनि बयफ्रेन्डखौ गावनि गार्लफ्रेन्डखौ गावनि गोसथोनाय सेंग्राखौ गोसथोनाय सिख्ला मोजां मोननाय सिख्लाखौ होयो बिदि अनो इसोरखौ अननो रोङा बेबायदिखौ बोसोनाव मा बुंदों मिथिगौ ना एकदमबारे बोसोनाव रोखा रोखा दं दे 1 करन्थियारिनि लिरनाय सल' अध्याय 22 पद जाया फोरबोखौ अना बियो साव होजाथों मारानाथा फै जोंनि फोरबो जाया फोरबोखौ अना होननानै बुंदों बियो साव होजाथों साव मोनथों दिनै नों फोरबोखौ अनदों ने You just ask today दिनैहाय नों गावखौनो कुइसन सोंलु सोंनानै नाय आं दिनै फोरबोखौ अनदोंना अनाखै बिकज नों आखाइ हानानै लादों सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सेंग्राखौ मोजां मोननानै मोनिनि थाखाय मोननो थाखाय गावनि खालामनो थाखाय सोरबा सिख्लाखौ गावनि खालामनो थाखाय हास्थायनानै जौ फाग्ला जादों बेखौ मोननो थाखाय आखाइ हादों सुसाइड जानो थांबाय बायदों नों दिनै सों गावखौ अब्ला आं इसोरखौ अनदोंना अनाखै मानोना इसोरखौ अनग्राया बेबायदि जाया दे इसोरखौ गिग्राया बेबायदि जाया बेनि थाखाय गासैयावबो सिगाङाव जिसुआ सिगाङाव थायो इसोरा सिगाङाव थायो बेनिखायनो बोसोनाव बुंदों नों जुदि फोरबोखौ अननो रोङाबा नोङो साव मोनथों साव होजाथों इसोरखौ जुदि अनाब्ला साव मोनगोन बेबायदि सेंग्रा बेबायदि सिख्लाया मिथिगौ ना बोर मोननाय नङा नोंसोरो बोरनि सेंग्रा सिख्ला जानो हानाय नङा बेबायदिब्ला नोंनि गासै गोरबोजों गासै जिउजों गासै गोसोजों सेंग्रासो नागिरदोंब्ला सिख्लासो नागिरदोंबा आखाइ हालायलायनानै बोर मोननाय नङा नोंसोरो इयुननि जोलैफोराबो बोरनि जोलै जानो हानाय नङा बेबायदिब्ला बेनिखायनो दिनैनि बे समावहाय आं बुंनो नागिरनाया बेनो दि अनजाग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बेफोरबायदि जिउ खुंनायनिफ्राय बेफोरबायदि आखल आखुनिफ्राय एकदमबारे गोजान जा मानोना बोसोनाव बेखौसो बुंदों जाया अना गावखौनो बियो गुबुनखौबो अना होननानै बुंदों जाया गावखौनो अननो रोङा बे गुबुनखौबो अननो रोङा बाइबेलाव बेखौसो बुंदों सोरबा नोंनो आखाइ हानानै दिन्थिनाय माने बे अननाय बेखौ बुङाखै बाइबेलाव सोरबा गावखौ सुसाइड खालामनानै लानो हानाय माने नोंखौ अननाय बाइबेलाव बेखौ दिन्थियाखै गोसोआव ला आरो बेफोरबायदि फानजारियाव बेफोरबायदि फानाव मालाबाबो दा गब्र' सानसे पस्थायनांगोन सेंग्राखौ जेरैबायदि फोथायदों दा गोसो थोनाय समाव मोजां मोननाय समाव सिख्लाखौ जेरैबायदि फोथायदों गोसो थोनाय समाव मोजां मोननाय समाव बेबायदि नों इसोरखौ फोथायोने बेबायदि इसोरखौ हास्थायोने बेबायदि इसोरखौ नागिरने इसोरनि लागै नोंहा बेबायदि गांनाय दंने आरो जुदि नोङो बेबायदि फोथायोमोनब्ला इसोरखौहाय बेसेबां बोर मोनगोन मिथिगौ इसोरनि लागै फाग्ला जा क्रेजी जा इसोरनि थाखाय मिथिगौ ना So may God bless you इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों बे बोसोरनि गेजेरजों आमेन